guys, दिनै जोङो मोनसे मा होनो इन्डाक्सन मोनसे अर्डार होदोंमोन बि मोनफैबाय दा बिनो जोङो आनबक्सिं खालामदोंमोन आरो थ' लोगोफोर थांनोसै दिनै आंसो माबा खुलिनांगौनो माने आं किटचेननि मानसि ना दा ओंखायनो माने आं आनबक्सिं खालामनांगौनो आरो दा दिनै फुङावसो मोनफैदों एफा गिदिर पेकेट नायलाय आं हमनो हानाय नङा गोलैगोन जोंना अलरेडि आवगायावनो नैबे मोनसे दंखायो नैबे गोजाम बे गाज्रि जाबायना दा ओंखायनो बेखौ अर्डार होदोंमोन आरो सानसेयावनो मोनफैदों ना चलो नैबे आं ओंखाम संनाय जिनिसखौ खुलिनोसै दे लोगोफोर मालाबा सारप्राइज होनांगौ ना एमाजनफ्राबो जों एसेबां एमाजनाव अर्डार होबाय थायो ओंखामबो दङ पास्ता दङ ओमफ्राय बेलाय मा जोगोनारनि सुप पामकिन सुप बेफोरखौ बानायनो हागोन आरो जोङो दा लोगोफोर नैबे आंनि ओंखाम संग्रा मेसिनखौ आं खुलिनोसै बेखौ थिखां बिदि खालाम बिदि नङा बेग बादि हमग्राबो दं माथो बिदि खालामो नै जि मोजां जोंना लेमन जि साफानो थ' लगायनोसै मालाबा नांगोन ना ओमफ्राय जों जुदि मालाबा एसे टेकनिकेल प्रब्लेम जाबाथाय बेयाव सोनानै लांनांगोन डक्टरनाव बिनि डक्टरनाव ओंखायनो मोजाङै दोननोसै दा लोगोफोर जोङो बेखौ ट्राइ खालामनोसै आरो दिनै फार्स्ट ना ओंखायनो माबा मोनसे फार्स्टआवनो बानायनो ट्राइ खालामनि मालाबा माने गोदान फैबाबोथ' एसे डिफेक्टिभ पिसफोर थानो हागौ ना ओंखायनो ट्राइ खालामनोसै आरो सब थिगानो दंना गैया सोलियोना सोलिया सुइट्सफोरा होदो सुइच ओमफ्राय सुइचखौ अन खालामदो बेनो पिं हाबबायना दा नैबे जाबाय स्टार्ट बाटन बयबोथ' सिनायखायोना नैबे स्टार्ट बाटनखौ कम्पिउटार बायदिनो आरो नैबे स्टार्ट खालामहैदो दा जाबाय नैबे जोंनि अन खालामनाय सुइच ओमफ्राय नैबेहाय फांसनाव दङ मेनुवेल ओमफ्राय बे दसा बानायबाथाय बेखौ थुनांगौ आरो बिदि दा मेनुवेलाव थांबायना दा दसा बानायनाय बिदि दसायाव थांबाय दा दै गुदुं खालामबाथाय एबा दाउदै बयल खालामबाथाय गायखेर फुदुंबा नैबे बयल आरो जुदि कुकार होयोबाथाय आरो ओंखाम संबाथाय प्रेसार कुकार नैबे बा इडलि बानायनोबा नैबे कारि माबा बे ओंख्रि संबाथाय आरो कारि नैबे जाबाय स्ल' कुक लासै माबा संबाय थाबाय आरो दा जों दाउदै आमलेट खालामगोन ना नैबे स्ल' कुकखौ होनांगोन आरो नैबे साहा फुदुंबाथाय मिल्क टि आरो नैबे जाबाय टाइमार आरो नैबेहाय टाइमार फैगोन नों सेट खालामना दोननो हायो आरो बिदि दिनै 30 सेकेन्डस बेयाव फैबायना टाइमार बेसेबां होयो 15 सेकेन्डस 30 सेकेन्डस आरो नैबेखौ थुबाथाय किप वार्म माने बे गुदुं जाबाय थागोन आरो नों जा साराय होयोबा माबा होयो ससपेन होयो जि होना दोनो बेहाय बे माने गुदुं जानानै थागोन आरो किप वार्म दा बेनो बे जाबाय जा देखायबाय बेफोर नैबे इन्डाक्सननि फांसनफ्रा आरो लोगोफोर जों दा जोंनि नैबे गोदान इन्डाक्सनखौ आरो इसोर खुलुमनानै माने माबा खालामसै दाउदै आमलेट बानायनोसै ओंखाम जानो दाउदै आमलेट बानायोना पियाज होबाय संख्रिबो होबाय बानलु सानलु होला दा एसे हालदै होनोसै आरो बिथिं दङ जोंना काबुलि बुटनि ओंख्रि बे सले होननानै बुङो ना बुटनि ओंख्रि आरो खिन्थु बे माबाखौ मा होनो काबुलि बुटखौ बिथिंजाय आरो माने सले होनो आरो सले बुटुदे होनो ना सले होनो बेखौ खिन्थु नोंथांमोना साननाङा जे सले ओरैनो बे माथो माबासो मा होनो बेखौ बे गब्बरनि जे मुभि दंना कालिया किडनि बिदि होननाया बे नङा बे काबुलि बुटफ्रानो सले बिथिंजाय बिदि होनो आरो आं फार्स्टआव सानदोंमोन मा सले बिलाइ होननानै स्पेलिंफोरा बेलेग आरो जों बानायनाया बे जाबाय सले बे जाबाय CHOLE आरो बे मुभिया जाबाय SHOLAY बेफोरखौ जों नायनि थाव गुदुं जाबाय दा आं दाउदैखौ बानायनोसै जोंना फार्स्ट जात्रा खालामनाय आरो बेलेगा जात्रा खालामबा माने गोदैसो बानायो आरो माबा दाउदै आमलेटसो बानायदों
बेदर दङ संनो बाबाय ओंखायनो बेखौनो जानोसै आरो दिनै बे इन्डाक्सनजों संबाथाय आरो माने बे गेस सिलिन्डार गेसजों संनायसाय थाब जायो आरो बुस्थुफ्रा बेखौ बेलथायना होनोसै आमलेट नोंथाङा पारफेक्टलि बानायनो हाया आमलेटखौ थेवबाबो आरो जाबानो जायो आमलेटखौबो एवनो रोंखाया बे emang गरम आमलेट बानायनो रोंनायालै बे गरमनो खोथा नङाना दखाननिफ्राय एफा गरमावबो एवनो हायो बे आमलेटखौनो बानायनो हायाखै मा लागोन लोगोफोर जोङो दासो ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखांनानै बिराद गरममोन ना एकदम एसे बे एसेनि थान्दा थान्दा हावा लादों आरो बार लादों नोंथांमोना जोंनि गोदान बे इन्डाक्सनाव दाउदैनि एक्सपेरिमेन्ट खालामनायखौ नुबायना जिबायदि आं आमलेट बानायबाय एकदम जि साइजनि बेजों जाबाय जानानै गोग्गोम जाना लानानै दा जिरायगासिनो आरो सियाराव जिरायनानै मिनिहरगासिनो अमलेटखौ जानानै बिराद मोजां नांबाय जि टेस्टिमोन ना साइज एन्ड शेप सब दा आं नैबे बक्सखौ सोना दोननोसै मालाबा बिराद गोनां जायोना अब्ला नागिरना मोना गारना होबाथाय दा ओंखायनो बेखौ मोजाङै सोना दोननोसै आरो दोननोसै जायगाबा दंना गैया मिथिला आरो बिराद बिदिनो जि जों बुस्थु बायोना सब कभारफोरखौ बेहाय दोनो आरो बेयाव ब्लेंकेट माबा माबि दङ थेवबो नायनोसै उनाव मोनसे जायगा मोनबाय बेहायनो दोनबाय आरो बहा थांनो ओंखारदों जों दिनै आलासि जानो थांनो ओंखारदों बहा थांगोन आलासि जानो सत्तारपुराव लोगोफोर जोङो आलासिनि न'आव थांनो ओंखारदों माने लोगोफोरनि न'आव बेसेबां न'आव थाबाय थानो ना जोंबो माने मोजाङैनो प्रिकसन लानानै थांगोन आरो जों पाब्लिक ट्रेन्सपर्टआव थाङा जों गावनिनो आरो बाइकआव थांगोन ओंखाम सब मास्क साक्स मोजाङै गानना लानानै थांगोन आरो दा न'आबो बल मोनबायना जों सिगांनिफ्रायनो रुमाव थानो हायो जों उइकेन्ड मोनबाथायनो बिसिनाव थाङो आरो नङाबा बाहेराव मल बा बिदि बेलेग बेलेग गुबुन गुबुन जायगाफ्राव थाङोमोन आरो थान्दा थान्दा हिल स्टेसनफ्राव नाथाय दाथ' बेफोर अपसन गैलाना दा ओंखायनो जों लोगोफोरनि न'आव थांसै लोगोफोर दाथ' हिल स्टेसनाव थांनोबाथ' 1 मान्थनि माबा क्वारेन्टाइनाव थानांगोन बेयाव थांनानै दाथ' थांनोनो हानाय नङा दा आसा खालामो सब जाहाथे मोजाङै मोजाङै थाब थाब सिटुवेसनफ्रा कन्ट्रलाव फैयो अब्लासो जोंबो थांनो मोनगोन आरो मोजां मोजां भिडिअ बानायनो हागोन ना नोंथांमोनाबो अब्लासो नुगोन बिदिनोसै आरो दा थांनोसै लोगोफोर जों गानना लानि मास्कफोरखौ जायफोर मानसिया मोजां मोजां लिपस्टिक लायो खम दुखु मोनोना जायफोर सिख्लाफ्रा लिपस्टिक लायोना मोजां मोजां ब्रेन्डनि नुवाना डाइरेक्ट बेयावनो खोबना थायो आंथ' जों दायोफोर बारा मानसि रोङाबो मेकआप खालामनो थेवबाबो आरो सिख्ला मानसिखौ लाबाथाय मोजांबो नुयोना एसे जाबाय फाइनालि थांनो ओंखारबाय दा बाइकआव गाखोहैनोसै लोगोफोर
मोनफैबाय नै गारिखौ दोनबाय बेहाय दा सिङाव सोनांगोन आरो लोगोफोरजों मोनफैबाय फाइनेलि दा गोजौआव थांनोसै थाबायलांनांगोन एकदम 4th फ्ल'रसिम माबा गैया एलिभेटर गैया बिसिना दङ खिन्थु सोलिया आरो बन्द' खालामना दोनदों नैबेयाव जि मेरला गारि दङ गंब्रैसो गारि दङ बयहाबो गाव गावनि आरो दा जों बाइकखौबो सोना दोननोसै आरो ओंखारलाना रावबो दा ओंखायनो बाइक सोना दोननोसै आरो बै खनायाव दोनहैगोन आं फार्स्ट टाइम दिल्लीयाव माने मा होनो एफा गोजान बाइकआव फैदों आरो नङाबाथ' जों बिसिनाव फैबाथाय आवगायाव मेट्र'आवनो फैयोमोन आरो मेट्र' बा उबेराव फैयोमोन आरो बिदि बाइकजों फैखायाखैमोन खिन्थु दा सिटुवेसना ओरैबायदि ना ओंखायनो बाइकजों फैनायानो बारा सेफटि दङ आरो लोगोफोर जों बेदर लाबोबाय एसे दिनै जोंनि फ्रेन्डफोरा सब बेयाव गेदेर जादों आं दा बेदर बानायनांगौ ना जोङो बोरमा बेदर लाबोदों बेनिफ्राय बिसोरो इथिं पियास जाबाय थादों मा खालामगासिनो हम लोग क्या कर रहे हैं प्याज काट रहे हैं जहाँ आप लोग को पहचाने होंगे ना क्योंकि लड़कन ट्रैकिंग में भालू फिर से आज हम लोग मिले बहुत दिन के बाद ना 3 महीने शायद 3 महीने नहीं ज़्यादा हो गया 5 महीने हाँ 6 महीना हो गया न्यू ईयर का बात है न्यू ईयर ऑलमोस्ट 6 महीने एंड अर्जुन से क्या था यही ये प्याज नहीं रुला रहा हमें खुशी के आंसू इतने दिनों के बाद कोरोना लॉकडाउन आं बेयाव बेदरखौ सोना दोनबाय बे बोरमा बेदर बेखौ बानायगोन आरो दै रेडि आरो चिकेन आवकर ओए नहीं साले नहा लो जाके नहा लो नहीं यार अभी ना